Lagai लोंनानै हो हाब फंबाय बबेहाय थाङाब्रा बेग बालायनानै देलाय मालाय हिर' नुथारदोंथ' नै माथो आदामोनसोलाय टाउनाव थांदोंमोन आं आदामोन ए फैदो भेक्सिन लालांदो थाजिम जानायनि जोंबा लादों नै ओहो आदामोन आं गोदोनिफ्रायनो जौ लोंखाया ओमफ्राय आदामोन मानो नोंसोर बेबायदि लामा सामायाव जौ लोङो लोंनायनि थाखाय दाथ' मेरला मोजां मोजां लकेसन दंसै ना नोंसोर साननानै नाय आदामोन बे लामाजों गोबां उन्दै उन्दै फरायसाफ्रा थांलाय फैलाय खालामो नोंसिनि बेबायदि गाज्रि आखलखौ नुयोबा बैसोरबायदि उन्दै उन्दै गथ'फ्रा बेबायदि आखलखौ सोलोंजोबगोन बेटा जोंखौ बुजाबाव नोंसो होदोलै बेसेबां गोरों नोंलाय बेसेबां गोरों जोंखौ बुजायलायनो फैदों नों मा जेब्ला जोंनि हेंथा हेंथालै हो सेक्रेटारि राखौनो कल खालामलाय जागोन बस फना नांबाय बस हेलौ मिस्टार राखाव आंनि बे 50% राङा जगार जाबायना नोंथांनि बिजनेसआ दा बोरै सोलिगासिनो दङ आच्छा बस होजालायबाय बस सिखात दाख्लैबो बे सेंग्राजोंनो बुजा हरबाय आरो दिनैबो बे सेंग्राजोंनो बुजा बावबाय दिनै only 1 by 1 नायगोना दिनै नोंसिनि दमखौ ओइ खांख्राइ नों थांलाय Acha, nô thằng mua đấy. Ê, sao lại phải lọc cho bên mà thở? Lấy chiếc thân đâm không? Go!
जोंनि खामानियाव मानो हेंथा होनलाय हो दा माबायदि मोनखो नोङो गारहै बेखौ nimaha रुकना और थकना है मना जीतना चाहे कर तू यहाँ कर खुद को तैयार जरा get ready to fight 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 ओइ र ओइ र आइया मा खालामनाय जाखो बियो